मा जेबो बुंनाय नंला सानदों नामा सिरि थानायखाय? बुंगोनब्रा, बुंबाथाय बिराद गाज्रि गाज्रि सोदोब दिरुनासो बुंखायो आङो। बुंनो नामा? बुंनि र' दसे नेबाव। बे गाज्रि गाज्रि सोदोबखौ खोनासंनायनि सिगां साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय, लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, साबस्क्राइब खालामना होलाय जल्दि आंनिखौबो गुबुनफोरखौ अनसायनाय बायदि। जोंनि बर'फ्रा एसेबां गाज्रिबो नंद्राया, माने साननो हनो रोंबाय, बुजिनो रोंबाय। सोरबा सासेया सानैया गाज्रि कमेन्ट होनो हागौ, बिथांमोनहाबो मोजां, गाज्रि नङा, मोजाङानो। सोरनिबा बाथ्राया सोरनिबा थाखाय मोजां जायो, सोरनिबा थाखाय गाज्रि जायो। जायनि थाखाय गाज्रि जादों बे गाज्रि कमेन्टखौ होखागोन ना, खिन्थु बेबो मोजां। मानसिया गाज्रि नङाथ', जोंनि बर' मानसिफ्रा जोबोद मोजां, अनलायना थानो रोङो, मोजां रानलायना जानो रोङो। रोङा सानदोंबा बै गाज्रि कमेन्ट होग्राफोरजों ज' थाफालायनानै साननै सानथामसो, सप्तासे मास मोनसेसो थाफाना नायबानो बुजिगोन। बिसो नोंनिख्रुइ बांसिन मेथाइ, लोंनाय जानाय गासिखौबो बाहागो खालामनानै राननानै जाहोगोन नोंखौ। गाज्रि कमेन्ट खालामग्रायासो। मोजां कमेन्ट खालामग्राया राननानै जाहोआबो जानो हागौ, खिन्थु गासिबो गाज्रि नङा, मोजाङानो। फ्रायानो बर' जाथिया गोदोनिफ्रायनो मोजां। गुबुन जाथिजोंसो साम' खांख्राइ जाग्रा होननानै बुंजायो, होमबाबो रावखौबो एक्सन लाफेराखैथ', मोजाङानो। दे जिखुनु जाया, जाय नुदों आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो, शेयार खालामना होदो लोगोफोरनोबो, नङा होमबा? आंबो रायजोनि थाखाय, बर' हारिनि थाखाय एसे एनैसो, मोननैसो फंनैसो, जायाबाबो रोङाब्लाबो फंनैसो बाथ्रा बुंनो हायो खोमा, बुंनो नाजागोन मोजांखौनो। गाज्रिखौथ' बहा बुंनो, गाज्रि बुङो माथो हमनानै देजागोन माथो आंलाय अमा बायदि। दे जिखुनु जाया, आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै। जेब्ला आंनि स्कुलाव फरायदोंमोन ना, बै समाव सानैसो लेखा गोरोंआ जोंनि जायगायाव थांनानै जा थगायहैदोंब्रा जोंखौ। मा थगायदों मिथिगौ नोंसोरो? साउथ इण्डियानावलायनो मानसिनि लेखा फरायनाया जोब्बाय जायनो, फाग्ला मानसिनि लेखा फरायनाया जोबो नामा? लेखा फरायनाया जोबाथ', मोख्रायासो लायनो लेखा फरायबाय, मानसिना लेखा फरायनाया जोब्बायलायनो। मोख्रायासो लायनो हाथाय बाजाराव मना लानानै, फैसा लानानै मार्केट खालामो, बाजार खालामोलायनो। आंबो नंगौ नालाय नंगौ, एकदम सैथो साननानै फरायबाय, नोमफानि खर' सेस 80,000 दाहार नांदो आंहा लेखा फरायनायाव। थोद जारलालै, रावनाबो बिदि लेखा फरायनायाव फैसा दाहार नाङाखैलै, आंनानो जाम्बासिन जादों खोमा। खम जारला। दे जिखुनु जाया, दिनै बेखिनिखौल' बुंनानै दोनथ'नोसै। जिखुनु जाया, साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय मोजां मोनदोंबा। दोनथ'नोसै दै।